प्रमद बर' बिथाङा मा सार्थआव मानि थाखाय बे खामानिखौ बिथांनो होखो आरो नै उदालगुरिनिया 52 सासे मानसिनि एके मिस्ट्रेस आसाम एजेन्सि बिलासिफोरानो लावआ जेसेबांखि फिथाइ थायानो मानो बिलाइनि सिङाव थाखायो जों बिलाइ बिसोरो लाव फिथाइ। इन्ट्र' भिडिअ जायफोरखौ नुदों दान्दिसे उनाव जोङो लासैनो नायलांबाय थागोन। दा गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय। लोगोसेनो आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङै दङ। लोगोसेनो मिजिंथियो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो चेनेलखौ जुदि अनसायोब्ला एबा मोजां मोनदोंब्ला प्लिज साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै लादो। बर' रायजो राजा आरो एनडिएफबिफोरखौ थगायनानै लाबोनाय जिहेतु बिटिआर, बे बिटिआरनि गोदै गोबाब संख्रि बाबनाय बानलु नांनाय बा गोबां स्वादफोरखौ बिटिआरनि बा बिटिसिनि सोर साबेसे थिखादार, सोर साबेसे बेखार सेंग्रा, सोर साबेसे माने मावथि फारिया बिथांमोनहा बा सोर साबेसे बारग' एनडिएफबि बिथांमोनहा साखिनि मोनखो बा सोलानो मोनखो बिनिनो माखासे भिडिअ ओंखारदों। दा प्रमद बर' बिथाङा बोनथुमनानै दोननाय मोनसे गेसाव थफ्लाखौ बिक्रम दैमारि बिथाङा रायजो राजाफोरनि सिगाङाव बुफ्रुना होदों आरो बेबायदिनो गोबां गेसाव गेसाव थफ्ला दंबावो। माखासे थफ्लाफोरखौ दाखालि मोनसे सासे इउटुबार बिथांनि इउटुबनि गेजेरजों सासे बारग' एनडिएफबिया फोरमायदों जे डिसेम्बर दाननि गेजेराव रन्जन दैमारि सारजों लोगोसे जोबथेसालियाव थानाय गासैबो एनडिएफबिफोरा जुदि उदां जायाब्ला माखासे गेसाव थफ्ला बुफ्रुबावनायनि खोथा बुंदों। बिदिब्ला साननानै नायदो रायजो राजा नोंथांमोन, प्रमद बर' बिथाङा बिसिबां गेसाव गेसाव थफ्ला खाथबनानै दोनदों। दा बिदिब्ला गिबियावनो नैबे बिक्रम दैमारि बिथांनि जिहेतु प्रमद बर'आ खाथुमनानै दोननाय गेसाव थफ्ला बेखौ माबायदि बुफ्रुना होदों एसे नायग्रोनि। दिनै आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोनां खोथाखौ आं फोरमायनो नागिरदों बर' रावनि गेजेरजों, जायखौ आं दैहाय बै गेस्ट हाउसआवहाय फुंनि समाव आं एसएमएसआव बुंबाय, नाथाय आं बर'आव बुंनो नागिरदों। नोंथांमोना नैबे लेखाखौ मोनथिखाबाय, बे लेखानि सोमोन्दै आं बुंदोंमोन। बे लेखानि उद्देश्यआनो जाबाय बे क'क्राझार डिस्ट्रिक्टनि पिनारडि 15 फाइनेन्सनि खामानि, जाय खामानिनि अर्डारा जाहैबाय 58 था खामानिखौ दिनै सासेल' कन्ट्रेक्टरनो होनाय जादों। जाय कन्ट्रेक्टरना जोंनि बिटिआरनि नङा बा बिटिसिनि नङा, बिथाङा जाहैबाय मिस्ट्रेस आसाम एजेन्सि बिलासिपारानि। बिलासिपारायाथ' जोंनि नङा, बिटिआरनि नङि सासे बिलासिपारानि आउट अफ बिटिआरनि मानसिया जोंनि एसेबां माखासे 58टा खामानिखौ बोरै मोननांगौ? सोर जड़ित दङ बेजों? प्रमद बर' बिथाङा मा सार्थआव मानि थाखाय बे खामानिखौ बिथांनो होखो आरो नै उदालगुरिनिया 52 सासे मानसिनि एके मिस्ट्रेस आसाम एजेन्सि बिलासिफोरानो 52 खामानिखौ होदों। 110टा 110 खामानिखौ बे सासे मानसिनि होनाय जादों। मा सर्त दं? एबसुनि दैदेनगिरिफोरा मानो मोनाखै? एनडिएफबिनि दैदेनगिरिफोरा दिनै मोनसेखौनो मोनाखै। सासे मानसिया 110टा बोरै मोनदों? एबसुनि दैदेनगिरि जायफोरा दिनै खामानि मोननो थाखाय दिनै एसेबाबो गोसो दङ, दिनै आन्दोलनखौ दोनथ'नानै जोबथ'नायनि थाखाय जिरायनानै संसार जानो थाखाय गावनि बिसि बिसायजों एसेब्लाबो मोजां न'खर, एसेबाबो मोनसे मोजां फरायनायनि परिबेस खालामनो थाखाय दिनै गोबां नाजानाय दङ खामानि मोननो, नाथाय मोनसेबो खामानिखौ मोनाखै। सासे मानसियानो 110टा खामानि, कौटि खामानि। बे मानसियाबो जोंनि बिटिसिनि नङा, जोंनि बिटिआरनि नङा, आउट अफ बिटिआरनिसो, जायहा दिनै बिलासिपारानि मिस्ट्रेस आसाम एजेन्सि। मा सर्त दं? दिनै बेखौ बुंनो आंहा दिनै गोरोन्थि जागोन नामा? आंनो नाङा, आंनो मोनसेबो खामानि होनो नाङा। नाथाय जायफ्रा दिनै सरकाराव दङ, बिटिआरनि रायजो राजाफोर दङ, बिटिआरनि बेकार सेंग्राफोर दङ, एनडिएफबिफोर दङ, एक्स एबसुफोर दङ, बिथांमोननो जों दिनै खुसि मोनगोन। दे आं बुंखाबाय। आरो नै जोंहा बड'लेण्ड गेस्ट हाउस कन्स्ट्राक्शना 3 कोटि 55 लाख, रिपेयारिंआ जाहैबाय 2 कोटि 80 लाख। बोरै गनायगोन बेखौ? प्रमद बर' सार बिथाङा बुंदोंमोन जे हाग्रामा महिलारिनि दिनाव बिपिएम समाव इलिगेलि जानला मोनला फैसाफोरखौ बाहायनानै बिथाङा कारेक्सन खालामदोंमोन। नोंथाङा बुंदों प्रमद बर' सार जे जोङो ओरैबायदि सिस्टेमाव जोङो दिनै फैसाखौ इउज खालामदों। मा 3 कोटि 55 लाखआव दिनै नोंथाङा 2 कोटि 80 लाखनि रिपेयारिं होदों। जाय रिपेयारिंनि निउजफोरा दिनै
नायदों बेयाव दिन्थिहैदों जेरै 50 लाखनि बा 30 लाखनि बारा थाङा बेयाव दिनै 2 कोटी 80 लाख बे कारापसन नङा मा बे कारापसन नङा मा मबे सिस्टेमजों खामानि गासैबो खामानियानो बाहेरनि 58 करोड़ जाया दिनै एमसीएलए फोरनि क्वार्टार 58 करोड़ एनई इनफ्रा होननाय गुवाहाटीनि मानसिया लादों जाया नै गेस्ट हाउसखौ बे गुवाहाटीनियानो बेसेबां गिदिर गिदिर स्किम फिसाबाबो 20 लाखबाबो 15 लाखबाबो 50 करोड़बाबो 80 करोड़बाबो सब गासैबो बिटिआरनि बाहेरनि गोजा बिटिसिनि मानसिया माखो जागोन जोंनि बेकार सेंग्राफोरा माखो जागोन बिनि थाखायनो दिनै बिटिआरनि अबस्था दिनै गाज्रि दिनै आं बेखौनो बुंदों आं नंगौखौ बुंदों आंनियाव लेखा दं लेखाया माब्लाबाबो नंखाय जानो हाया नोंथांमोना मोनगोन आङो दिन्थिगोन अफिस नोंथांमोन आं बेखौ फरवार्ड खालामगोन जायफोर आंनियाव नाम्बार दङ आं बारा गोबाव बुंनो सानाखै बेफोर गासैबो खामानिया बिटिआरनि बाहेरनि दै कन्ट्रेक्टरा आं दिनै नोंथांमोननि सायाव बुंबाय थेंक इउ गेजेरजों नोंथांमोना हमनो हाखाबाय जे आथिखालनि जिहेतु बिटिआर सरकारा बिटिआर ओनसोलनि जेसेबां खामानिफोर दङ जेसेबां जौगाथायनि खामानिफोर दं गोबांखौनो माने आउट अफ बिटिसिनि ठिकादारफोरनो होदों दा आउट अफ बिटिसिनि ठिकादारफोरा जुदि बेफोरबायदि बिटिआर ओनसोलाव जुदि हाबनानै मावफैबायब्ला अब्ला बिटिआर ओनसोलनि माखासे ठिकादारफोर एबा बेकार सेंग्राफोर एबा जायफोरनि मुंखौ लानानै बिटिआरखौ दानाय जादोंमोन बारग' एनडिबि बिथांमोनहा मा मावनानै जागोन बेखौ सिन्था खालामनाया जोबोद गोनां जाबाय जे बिथांमोनहा बा आथिखालनि जितु सरकार बिथांमोनहा बर' हारिनि थाखाय बा बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय मा मावदों दा बे जानानै थांबाय गुबुन मोनसे भिडिअआ जाहैबाय जोंना बिआर फेरेंगा बिथाङा आरोबाव होबावलायबाय मोनसे बिबुंथि बिथाङाथ' आरो मा मोजां खोथा बुंनो रोंबावनो बिथाङा बेबायदिनोखासै हाग्रामाया 17 बोसोर बे बियाबनि सासे दैदेनगिरि जानानै बर' हारिखौ जे आथिं सिङाव आफाखि सिङाव गाग्लिनानै दोनदोंमोन दिनै जोंनि समावहाय मानब गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव नोंथांमोनाबो मिडिया जानानै बुंनो हानाय मोन्थायखौ मोनदों साफ्रोमबो जाथि जनगोष्ठीया अपेनलि ओंखारबोनो हादों बै समाव जोंनि बर' इन्टेलेक्सुवेलफ्रा औवा हासुङाव सफ्ला मुथे जानानै दोनजादोंमोन बे इन्टेलेक्सुवेलफ्रा दिनै ओंखारबोनो हादों थुनलाइ आफादा दिनै उदाङै हाबा मावनो हादों बर' गासैबो गौथुमारि आफादफोरा उदाङै हाबा मावनो हादों बेनिख्रुइ साबसिन आं दसे उनाव धामाका होनो आं नंखायनो दहाय बुंदों आं सिगाङाव मिडियायाव होना आंखौ बुंनो होग्रो होननानै मा सोंनो सोंबाय था चिराङावलाय हाग्रामा बायदि दंफां सिखाव मुन बायदि बिबोनां दंफां सिखावनि थुलुंगानायावसो जादों मानोना चिराङाव स्पेसियेलि आंनि एगेन्स्टआव बिपिएफआ नांना दं नालाय बेवहाय खाम्फा मुन आरो हाग्रामाया नांथाबनानै दङ खिन्थु बिथांमोना साक्सेसफुल जानो हाया लावआ जेसेबांखि फिथाइ थायानो मानो बिलाइनि सिङाव थाखायो जों बिलाइ बिसोरो लाव फिथाइ भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय